हेल' लोगोफोर माबोरै दं? बा माथो बयबो मोजाङैनो दं। मोजाङै दंना? आदसा मोजाङैनो दं। बयखौबो नोंथांमोनखौ मिजिंथिबाय। आंबो दिनैहाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मोनसे रुपहि होननाय जायगायाव आङो दंफैयो। आं फैबाय थायो थेवबो दिनै आं माने गावखौनो गाव स्पेसियेल मोनदों बे जायगायाव फैनानै। मानो? दिनैहाय लास्ट बैसागु बिदाय फोरबो बेयावहाय प्रग्राम जानो थांगासिनो दङ, बेयावबो आं दंफैयो। ओमफ्राय आंजोंहाय दायो बे लकेलनिनो बिनानावफोर दङ, बे ओनसोलनिनो साब्रैसो दंखायोलै, साब्रै दं। बिनानाव दं, बिराद किउट नुदोंना? थेंक इउ। यस। हाय। बिनानाव दं सानै। नै बेखौ सिनायदों, बेखौ सिनायदों। Thumbs up, thumbs up, Thumbs up, no? thumbs up always. बिदि आंखौ अनोबा फुदुंब्रा दे खेबसे। Thank you so much. With warm, मा होनांगौ जाखो बेखौ? Welcome. And heartiest Yes. thanks to all of Yes, the yes. inviters. रायजोफोर दिनै बेयाव फैनायनि मोनसे ओंथि दं, माने बेयावहाय लास्ट बैसागु बिदायथ', दिनैहाय बेयावहाय दोंनैसो मेथाइ रोजाबगोन आं, जादोंबाबो जायाखैबाबो आं बे इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नायलांजोबोब्ला नुनोबो हागौ। मा होनदों? इनभाइट खालामना लाबोदों। आयौ आंबो इनभाइट खालामजाग्रा माब्लानिफ्राय जाखो? एथ' मोजां खनो, माने इनभाइट खालामा जानो ना? आयो जा फाग्लि जाखायो जोंहा बे आदानि सल'खौ खोनाबा। आयौ थेंक इउलै। ओमफ्राय नायदोंबा नोंनि एसे सङा मा नाममोनलाय? मामोन? आंनिया बेयो जों दहाय खोनासंनाय। मेथाइया आंनि मेगनाव ना बियो बुहुद। बे जोर सावथुनाव दङ रायजोफोर। आंनि मेगननि बेखौ मोजां मोनदों। मोजां पारफेक्ट ना? आच्छा बे आंबो नै ड्रेसखौ चेन्ज खालामबाय। ओमफ्राय आंजों दङ जोंनि फंबाय निरन। मोनसे समाव जोङो गिटार क्लासखौ जोङो जयै लादोंमोन, LCM लण्डन कलेज अफ मिउजिक, बेखौ जोङो लादोंमोन। ओमफ्राय आं आफ्टार ग्रेड 3 बिनि उनाव आंनि माखासे उसुबिदा एबा माखासे बिजनेस पारपसनि थाखाय आङो समखौ होनो हायिलाय आङो दोनथ'नांगौ जादों। ओमफ्राय फंबाया जोंना कन्टिनिउ थाङै थाङै दिनैसिमावहाय ग्रेड 8खौ पास खालामबाय जोंना फंबाय निरना। गावनिनो खुद बेन्डबो दङ। नोंथाङा नोंथांनि बेन्डनि मुंखौ बुंनो हागोन नामा? जोंनि उदां बेन्ड होनो। उदां बेन्ड। गासिबो आंनिनो लकेलनि फंबायफोर। आं बिराद नोंथांमोनखौ आं कंग्रेचुलेसन होनो सानदों। नोंथांमोना जि दा आपग्रेड जानानै दङ, देग्लाय नोंथांमोना साबसिन मावदों, खालमासि साबसिन मावगोन आरो मावलांबाय थागोन नोंथांमोनखौ आं बुंदों।
प्रग्रामाथ' गाजा गोमजायै मैया जाफुंनानै थांबाय। दिनैहाय आङो नेक्स्ट दिन ना दिनैहाय खोनाफेरै नुफेरै
मोनथिफेरै मोनसे गयारि बंस'नि जथुमनाय दिनैहाय आङो प्रथमबार आं खोनानो मोन्दों। लेखाबो बानायदों नै बिथांमोना सेथि बिसान जाखुवा खुगा लाइसि होननाय। ओमफ्राय मा होनदों आंजों लोगोसे आदा अनथ दंफायो। नोंथाङा दिनैहाय फार्स्ट टाइम नोंथाङा बेखौहाय खोनादोंना नुफेरखो? खोनानाया खोनाबाय थायो आं। जोंनि बर' समाजाव बिदिनो बेबायदि माने जथुम्मा सनमिलन खालामनायखौ आं खोनायो। आच्छा खिन्थु प्रथमबारनि थाखाय आं एक्सपिरियेन्स खालामनो जिरायनो मोननानै गयारि बंस'नि ना? बेबायदि जोंनि बर'आवहाय जाथि फोलेरखौहाय माने बांहोलांनायनो बा बे जाथिया बे हारिया मोनसे जाथि हिसाबै थांना थानोब्ला नोंना बंस'जों बंस' माने बे फोलेर जालाङो नालाय बे बुस्थुखौ जोंनि बर' समाजावहाय दाबो बेखौ सनमिलन खुंलायो। माने आं सानदों आरो 3 बोसोरजों जायो बे जथुम्माया। बेयावहाय बोसोरफ्रोमबो जाया 3 बोसोरजों खुङो बेखौ। दा नैबे जाबाय प्रथमबारनि थाखाय नैबे बाक्सायाव बेखौहाय गयारि बंस'आ खुंफुंलायनाय जादों। बेखौनोथ' माने दाब बहाबा दै खुरखानानै थांबाय, बहाबा थांबाय, सोरबाया बहाबा अरुणाचलाव थांनानै दङ। दा बै गावस्रालायनायखौ जमा खालामफिननो बेखौ माबा खालामनाय जायो। जोंहा दिनै गयारि बंस'नि जाखुवा फोलेरनि जोङो मोनसे फोरबो खुंगासिनो दङ। बाक्सा जिल्लानि खान्थालगुरि गामि होननाय जायगायाव। दा नैयाव दिनै जोंहा सेल्फिसन फंबायखौ जों लोगो मोननानै जोङो एकदम मेथाइखौबो जोङो खननो होनाय जाबाय। लोगोसे बेनि थाखाय बिथांखौ जोङो साबायखर बावनाय जाबाय।